जों अजे स्ट्राइक न सारिनि सैता जरा जों कन्टिन्यूअस जों खालायथांनाय एकमात्र जों कायसन दाबि अबुगा जोंनि गेरेक्टर टलेन अबुमा यासक पर्यन्त जोंनि जाबा जों तिनि सिनिया ना खालामो जों लायनाय कामखौ जोंनि अजे जोंनि स्ट्राइक जों पिसफुली जों जतन जों हायनो जों खायन बादि जानि थांलाय केटामोन बोसोराव बलक बागनो तिनि अ जागा जों एक्सपेक्ट खालाय दङ चिन थंजे खबर सकनो जर तिनिया जरा प्राय 1000-10,000 बरफ फैसे दिनाव जांगे प्रथम माने जतन ताव लामाव फै दङ गोसोम अर तिनि मिया थुनाय चिमिनो चिनि सिक्लार तिनि वारियर्स व जागा प्राय 6-7 जना दङ जागा माइरन तिर जालायनाय अमा हाय गेराते तिपालेन साने मुभमेन्ट वाइबस जरा अमा के बन्द रखाइ जाखाना तावसो जरा क्लियर सिनि त चिनि डिमान्ड जतखन पन्द जों माया सा तिनि जों 12 घन्टा रिंजा आगामी दिनाव जों हयतो 8 घन्टा रिनि मानो हयतो आवन परे जों indefinite pun जों खायमाने केकौ चिनि जवाबो जतखन पन्द जों पासरनि बायदिनो एसा